दिनै 15 नभेम्बर बे 15 नभेम्बराव जोंहा दिनै जोंनि सनाथि मायथाइखौ लोब्बा लाखिनानै दिनै गेलेनाय हारिमु बादायलायनायबो जों दिनै हाबाफारि लादों। बे हाबाफारि लानायनि सिगांनो जोंहा दिनै फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बेखौ जोङो मावफुंखांबाय आरो दिनै 1975 आव गायसननाय कारगावजोंमा लाइब्रेरिया दिनै 50 बोसोर आबुं जाबाय। बे 50 बोसोर आबुं जानायनि दिनै सनाथि मायथाइ फालिनायाव जोङो 50 बोसोरनि जोङो केकबो हाबाय आरो गेलेनाय हाबाफारि बायदियै जोङो दिनै हाबाफारि बायदियै आवगायलांनो जोङो साखाफारा दिनै जोङो हाबाफारि बायदियैनो जोंनि फिरफिला बिरनायखौ आरो मुंख्लंफोरनो रुंसारि जालांनायफोरनो जोङो बिबार बावनायजों लोगोसे जोंनि मास्कट बेखेवनाय बे हाबाफारिखौबो जोङो लाखांबाय आरो जोंनि 50 बोसोर आबुं जानायनि दिनै फाउन्डारफोरनिफ्राय जोङो केकबो हानानै जोङो गोसो खुसियै जोङो रंजा बाजा खालामनो हाबाय। दा जों हाबाफारि बायदियै जों दिनै सनाथि मायथाइनि जाखिनि हाबाफारि लानाय गेलेमु बे हाबाफारिखौ जों आवगायलांनो थाखाय जों दिनै समजों लोगोसे गथ'फोरनो बारनाय गेलेनाय जों बे हाबाफारि बायदियै जों आवगायलांनो थाखाय जों दा नाजालांसै। दा दिनैनि हाबाफारि बायदियै जों आं आफादगिरि जानानै दिनैनि हाबाफारि बायदियै बे हाबाफारिखौ मावफुंलांनायनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय जाफुंनायनि मिजिंखौ लानानै आंनिखिनि बुंनांगौआ बेनोसै। कारगावजोंमा क्लाबा नैबे 50 बोसोर बेसेबां जेंना जेंगोनाजों सौसिबोनो गोनां जायामोन? 1975 लानानै गोबां खस्थ'जों भुगिबोदों। 1975 आव जों गोबां फाउन्डारफ्रा गायसनगिरिफ्रा रुंसारि जालांबाय। दा बिसोर रुंसारि जालांनायनि उनावहाय जोंखौ मोनसे थुलुंगा होबोदों। बिसोरनि उनाव जों दिनै दा आफादगिरिनि बिबान लानानै जोङो हाबाफारि बायदियै कारगावजोंमा लाइब्रेरि क्लाबखौ मोनसे फोजौखांनायनि इयुन जोलैखौ जोङो थुलुंगा होलांनायनि बिबानखौ लानानै जों दिनै हाबाफारि बायदियै जोङो मावलांगासिनो दं आरो इयुनावबो जोंनि मावनायखौ नोजोर बोनानै इयुन जोलैयाबो बिदिनो जोंनि जि खालामलांनाय हाबाफारिखौ नोजोर बोनानै बेबादिनो खालामहैयो बेखौबो आसा खालामनानै थादों। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना, बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।